दायो दंफायो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बावखुंग्रि हाजोआव आरो बे बावखुंग्रि हाजोआव फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे एबा नोंथांमोना मिथिखाबाय दि फैबाय थानाय जा एबा बोहैथि दाननि 12 एप्रिल खालारनिफ्राय लानानै 14 एप्रिलसिम आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनिफ्राय बावखुंग्रि फेस्टिभेल खुंनो थाखाय साखाफारा खालामना लानाय जादों एबा खालामदों। दा बे हिसाबै हाबजेननाय दरखं होनना बुङोब्ला बेनो जाहैबाय बावखुंग्रि फेस्टिभेलनि हाबजेननाय दरखं आरो बेफोरबायदि गोबां मानि बे समाव बावखुंग्रि फेस्टिभेलखौ गाजा गोमजायै मेहेरगोनां खालामनो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिफ्रा एबा खुंफुंनो थाखाय जाबायदि हाबाफारि लादों बे खुंफुंनाय हाबाफारिनि थाखाय खमैबो 60% बे समाव हाबाफारिखौ मावफुंनाय जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। आरो बे समाव जों सोंथि खालामो नोंथांमोना जोंनि बड'लेण्ड बुब्लि साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोना मोनसे फोरमायहर नोंथांमोना बे खेबाव बावखुंग्रि फेस्टिभेल नायनो फैगोन ना फैया? नोंथांमोना बे बावखुंग्रि फेस्टिभेलखौ एबा हाजो गाखोनो थाखाय नोंथाङा गावनि जिउनि लोगोरिखौ लाना फैगोन ना? नोंथांमोना जुदि बे बावखुंग्रि फेस्टिभेलाव गावनि जिउनि लोगोरि आरो नोंथांमोना जुदि बेयाव दावबायनो फैगोनबा जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि जा कमेन्ट सेक्सननि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहर थारैनो नोंथांमोना आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारजों खुंफुंजानाय बे बावखुंग्रि फेस्टिभेलाव सोर फैगोन नोंथांमोना जोंनि बे कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर आरो नोंथांमोना बे समाव गोदान बोसोरजों खिलिखांहांनाय बिफां लाइफांनि जाबायदि सोमखोर मिथिंगा बिखा नोंथांमोना नुना मोन्दों हाजो सेराव जे बावखुंग्रि फेस्टिभेलखौ समायना महर होनो थाखाय बे समावहा गोबां हाबाफारि लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दा गिबि खेबै नोंथांमोनखौ फोरमायनांगोन जे बेनो जाबाय बावखुंग्रि फेस्टिभेलनि हाबजेननाय दरखं बेनो जागोन आरो बेनि उनाव गोबां माने दिन्थिफुंसालि बेयाव बिटिआर सरकारनिफ्राय लानाय हाबाफारि लानाय जादों। लोगोसे बे समाव फोरमायनांगोन जे गोबां मानि बे एबा थांनाय 2013 मायथाइनिफ्रायनो बे बावखुंग्रि फेस्टिभेलखौ बिटिआर एबा बिटिसि सरकारनिफ्राय खुंबोबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो बे बोसोरावबो आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय बे समाव थांखि लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। नोंथाङा बे बावखुंग्रि फेस्टिभेलाव फैगोन ना? नोंथाङा हाजो गाखो फैगोन ना? जुदि नोंथांमोना फैगोन अब्ला जोंनि बे कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर। दानिया नोंथांमोना नायलांबाय थादों जे बावखुंग्रि फेस्टिभेलखौ खुंफुंनो थाखाय माबोरैहाय साखाफोरा माबोरै खामानि मावदों जों नोंथांमोननो आबुङै जोंनि एक्सक्लुसिभ भिजुअलनि गेजेरजों दिन्थिलांनोसै। बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय आं राजिब बसुमतारी।
ফেষ্টিভেল 2025 উপভোগ কৰক কোকৰাঝাৰৰ হৰিণাগুৰিৰ মনোৰম প্ৰাকৃতিক পৰিৱেশৰ মাজত সংস্কৃতি, ঐতিহ্য, বিনোদন, ক্ৰীড়া আৰু জনজাতীয় খাদ্য সম্ভাৰ। বড়োলেণ্ডৰ অনন্য অভিজ্ঞতাই অপেক্ষা কৰিছে আপোনালৈ 12, 13 আৰু 14 এপ্ৰিল বাওকুংগ্ৰী মহোৎসৱ 2025।